guys, खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनिफ्राय गोजोन फुंबिलि गुड मर्निं स' दायोहाय जोङो बेंगलर बड' चार्चनिफ्राय पिकनिकआव थांगासिनो दङ आरोना माने थांनो ओंखारदों जोङो बेंगलर बड' चार्चनिफ्राय पिकनिक दङ बेयाव बासफोरा दङ जोङो दायो मा होनगोन बेयाव दंथ'यो आरो दायो ओंखारलांनोसै स' दिनैनि पिकनिकआ बोरै जायो Halo. Bolo kita cari. Maria. Hello. Hi. Sama moजां ना जायगाया? बिराद मोजां मोनबाय आं जायगाखौ। $500 खामायो। नङालै। नङा आं खामाया। बायदि गाबनि बिबारफोर इसोर नोंनि सोरजिनाय बेसेदि समायना गोजौ गाहाय हाजो हायेन बायदि गाबनि बिबारफोर बायदि महरनि दाउसिन जुनारफोर बायदि महरनि दाउसिन जुनारफोर इसोर नोंनि सोरजिनाय बेसेदि समायना Esa tinkli bu menjadi tinkli. Tinkli. Mat. Oke saya. आरो बेवहाय जोंनि जेसेबांनाखि बेंगलर बड' चार्चनिफ्राय गोजान जायगानिफ्राय गोजान खाथिनिफ्राय सफैनाय साफ्रोमखौबो बे पिकनिकआव बाहागो लाफैनायनि थाखाय जोंनि बेंगलर बड' चार्चनिफ्राय जानाय बयखौबो हामबायो
डेन्जार जाखायो बियो खिन्थु लदा जानो रोङा अमा बेदर मा जानायाव गले जोङो जानायाव गले जायासै $2 जानो हायालै जानो हायासै बियो आङो इदि भसनि खामखौ जानो हाया मोनामनाय मोनसे बिसोर हस्टेलनि बाख्नायो जों इसोर नोंखौ दोङोदि महिमानि इसोर नोंनि सोरजिनाय बेसेदि समायना बाय बाय बाइकजों थांसिगोन नै बिसोरो नै इथिं आरो नै नोंसोरबो बाइक दायद' आरो इथिंबो नै थांदो आब' बाय बाय Okay, missing. Bye bye. Mana? Woi, ni bi mau. Logo dong, logo.